हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरो फिन खनसे आंनि एदिना आर्टिस्ट चेनेलाव बरायहरनाय जालायबाय। ओमफ्राय आङो दिनै माने नोंथांमोनखौ मोजां दं गाज्रि दं बुंलायलायला आरोना, गासिबो मोजाङै दंखायो जानांगौ। माने आङो माने बै खाथियाव हाबा दं आरो माने हाबा दिनैथ' नङा, माने पेन्डेल लुगासिनो दं, साजायगासिनो दं। बेखौनो आं एसे नायहैनो नागिरदों आरो लोगोफोर। माने दाख्लै जोंनि बिबनांखौ हरबाय लांबाय होननानै आं भिडिअ होदोंमोन ना, ओमफ्राय जोंनि खाथियावनो मोनबोदों बै न'आवनो आरो। ओमफ्राय दा बेयावनो आङो मा खालामदों माबायदि साजायदों बेखौनो नायनो थांनो नागिरदों आरो आङो नानि आरो आंनि बोराय। बेखौनो आं नोंथांमोनजों सिगाङावनो खिन्थानानै दोनखाबाय लोगोफोर। थ'दो लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो, दिनै माबायदि खालामदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरो हाबायावबो हायोब्ला आं भिडिअ लानो नाजागोन। थ'दो लोगोफोर फैदो जाबाय। Hei Fungka, ada Fungka. Udah dapat nih, sajinya. Ini gue emang boleh, Nani? Ih, jadi dia, dia. Habanya ready जाबाय। सामब्राम गुफुर। बख'नो हायासै नामा? बख'नो हायासै। बख'नो हायाखै बनाखौनो। ओमफ्राय हनै बे बस्थाफोर लाबोनांगौमोन लोगो लाखाय सासे। इलेक्ट्रिकल program lagu जों फैबाय लायदा गुवारथार ओंखाम जाग्रा डाइनिं रुम फोनायसैथ'। ओइथिं ओरै डाइनिं रुम थांबाय। डाइनिं रुम गुवारथारदां। बेयाव डाइनिं रुम गुवारथार। रेडि खासै बारा। ओइथिं ओंखाम संग्रा, ओमफ्राय ओंखाम संग्राखौ नायनोसै फै। मोनालायबायलै मोनालायबाय। ओरै फैबाय। बेयाव दासु बेवा दैनि गनायनि माबायाव सु